एमजेआ खर' गाज्रि जायखौनो मेखौनो बखिलाबाय थायो इउटुबावबो गावहादि खर' गेसाव गार्लफ्रेन्ड दङ गावनि थाखाय थैफ्रामला बायो ओमफ्राय आङो सानै साथाम मानसिनि सानै दं हा सासे खर' गाज्रि दङ सासे खर' गेसाव दङ बे मानसिया सोर होनबा नोंथांमोना जायजों जरायबाय थायो जायजों एदावबाय थायो मिस्टार एमजे जेरिमाया नामामोन नामा अरिजिनेला जेरिमाया मुसाहारि एमजे प्लिज स्टप खालामदो नोंनि एदावनाय नोंनि जंखायनाय खेलायैनो बारा जालांबाय माने खोथाफोरा पाब्लिकफ्रा सोरबा नोंनि गार्लफ्रेन्डआ आंखौसो मिस्टेक बुजिबाय मिथिबायना आङो माखासे इउटुबावहाय माबोरै कपिराइट नांनायफोरखौ बोखारो माबायदि खालामो बेफोरखौ मिथियैखाय नोंहा मा एदावो आंखौ भिडिअ बानायो ओमफ्राय बिथिं नोंना मा गार्लफ्रेन्डआ फैगोन बे हौवाया बिदि होनलाबायो हिनजावा ओमफ्राय थैनो नागिरो खर' गेसाव एकदमबारे दाखालियो बेबायदिनो एमजेआथ' क'क्राझाराव गैला नालाय अबाव थाहैखो आंबो मोजां मोनथिया माने रायज्लायबाय थानाय जाया नालाय गोबावजों खेबसे हरो भिडिअ कल हरो गाव भिडिअ कल हरबाय दाखालिबो अखा बोथोराव ओमफ्राय आंबो रिसिभ खालामबाय गोबावजों खेबसे हरनाय नालाय मा खोथा मा खौरां रिसिभ खालामबाय आङो रायज्लायनाय भिडिअ कल रायज्लायनायखौ मा कन्टेन्ट जाखो बे जेनेबा मा गोनां कन्टेन्ट जाखो मा गोनां भिडिअ जाखो भिडिअ कल रायज्लायनायखौनो बियो माने इउटुबाव आपल'ड एमजेआ क'क्राझाराव फैदोंमोन ना ओमफ्रायो बेयो आंखौ फन हरबाय बायद' अबाव दङ होनबा आं बुंबाय नै आं न'निफ्राय फैनायानो मैयासो फैदों ओमफ्राय दिनै आं जइन खालामहैनो नागिरदों अफिसाव स्टेसनाव होनबा आंबो स्टेसनाव दङथ' आङो रङियाव थांनो नागिरदों ट्रेनजों होननानै बुंबाय आरोना नै सिखिनियावसोनो ट्रेना लेट दङ आंबो नायबाय ट्रेन टाइमखौ लेट दङ फैदोब्रा कफि लोंसै होनना लेंहरबाय ओमफ्राय दा आंबो सानबाय एथ'बां गोबावबो जाबाय गोजाननिफ्रायबो फैदों दे कफि लोंहैसै खाबसे आंबो जइन खालामहैखानांगौ आङो गुवाहाटियाव अम्बुबासि डिउटि मारिनो थांदोंमोन नालाय डिउटि जोबनानै आं न'आव हाबबोदोंमोन साननै ओमफ्राय न'आव साननै थानानै आङो फैबाय फैनायनि उनाव अखानायै आङो जइन खालामगोन दिनखालि एमजेआबो रङियायाव थांनो ट्रेन नेदों ना मादोंमोन ओमफ्राय आंबो जइन खालामफैदोंमोन थिग बेहायनो बे बुंहरबाय आरोना मानो कफि लोंनाय मानि बहाबा बेफोरखौलाय होबाय थानांगौ होनना बुंखादोंमोन बेखायनो मानसिया भिडिअबो बानायाखैमोन फार्स्टआव ओमफ्राय लास्टाव बोरै नुस्लेद भिडिअ बानायखो बियो माबा जोंहा नै सासे पार्टि होनो नागिरदों होनलाबायबाय आंखौसो गावसोर कफि लोंनो लेंहरदों ओमफ्राय आंखौसो पार्टि होनो नागिरदों मादों होननानै भिडिअ खाथायलाबायबाय मालाबानो खाथायबाय आं सफैनो सिगां गार्लफ्रेन्डखौ आङो एसे खर' गेसाव होनना मिथिखागौ नुबानो बिदोंबाबो दुखु मोनो माने बिसास एकदम ट्रास्ट होननायानो गैया गावनि बयफ्रेन्डखौनो मिथिया ट्रास्ट गैया खिबाजानि एमजेआबो फाल्थु मोनदां सोरजोंबा रायलायोदां ओंखायनो गार्लफ्रेन्डआनो ट्रास्ट खालामा बेखौ आंखौ बिब' लिङोबाबो आंजोंबो डाउट खालामो ओमफ्राय बेखायनो आङो आंजोंबो रायज्लायखायोमोन बिनि गार्लफ्रेन्डआहाय आब' आं नोंखौथ' जेबो साना खिन्थु एमजेआनो फाल्थु एमजेआनो माने सिख्लाफोरजों रायज्लायनो मोनबा आंनि फन हमा माया होनो नालाय ओमफ्राय आङो लोगोबो हमनो बाबाय थायो बेखौ माबा मोनसे रोङाबाल' आङो गोबावजों सोंहरो बेबायदिमोन आरोना ओमफ्राय ओइदिनखालि आरोना बिराद गोबावनि उनाव गावनो कफि लोंनो लेंहरबा बायद' कफि लोंनोसै फैदो आङो ट्रेन नेदों ट्रेन स्टेसनाव इसिखिनि टाइमावसो दङ लेट दं होननायखाय आङो फैलायबाय आंहाबो जइन खालामनांगौखाय अफिसावहाय ओमफ्रायो दा मा कफि लोंनाय टाइमाव ज्रिदनो लाबाय बियो भिडिअखौ है मा जेखौ मेखौ भिडिअ लायो नालाय होनबाय आङो ओमफ्राय थेवबो बे ज्रिद नुनायखौनो स्क्रिनशट मारिनानै गावनि कमिउनिटि टेबाव पस्ट होबाय बियो ओमफ्राय बे कमिउनिटि टेबाव पस्ट होनायावनो सोरबा बै गावनि गार्लफ्रेन्डनि साइडनि मानसिना मा एमजेखौबो रायहरबाय आंखौबो जेबो गुदि बिजौ मिथियालासिनो आंखौबो जानला मोनला खोथा बुंहरबाय बे मानसिया आं नामखौ मेनसन खालामा खिन्थु आंनाव स्क्रिनशट दङ नोंथाङा बेबायदि गुदि बिजौ जेबो मिथियालासिनो बिदि खोथा दा बुंहर माबाफोर प्रुफ दङबा माबाफोर भुल नुदोंबा बुंबानो जाबाय खिन्थु बेबादि जेबो गुदि बिजौ मिथियालासे नै हौवाया एमजेआ भिडिअ बानायला बायबाय जानला मोनला जेबो बायद' होनसै आंखौ ओमफ्राय बिथिं सोरनि सिगाङाव मा बुंना लायो आं मिथिया एदावनानै लाबाय थायो फार्स्टआव आं एसे एनै एदावथों दे जेबो नङा साननानै थायोमोन खिन्थु बाराद्राय जाथारबाय बिनि गार्लफ्रेन्डआ बुजिया खर' गेसाव एदावबाय थायो नालाय एदावना लायो ओमफ्राय नोंथांमोनाबो एदावो नालाय सोरबा
जाय आंनि साबसक्राइबार एमजेनिबो साबसक्राइबार दङ नालाय खावसे ओमफ्राय प्लिज एदाव नाङा दे आङो खावलायो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौहाय एमजेजों एदाव नाङा आङो बेखौ फंबाय होननानै आं माबाफोर मोनसे खामानि रोङाबा आं सोंहरोमोन इउटुबावहाय माबायदि कपिराइट नांनायखौ बोखारो माबायदि खालामो बेफोरखौ सोङोमोन रायज्लायोमोन फंबाय हिसाबै फंबाय सानोमोन आं खिन्थु गावबोथ' बिब'खौनो बुङो आंखौ बायदेव होनो आब' होनो मेम होनो माब्लाबा होमबाथ' आंनाव मा गाज्रि साननाय थानांगौ ना आंथ' जायखौबो फंबाय लिङो स्टेसनाव जाय फैयो बेखौनो लोगो हमो सोरबाफोर ट्रेन टाइम नर्थ इस्ट ट्रेना माब्ला दङ ब्रह्मपुत्र मेल ट्रेना माब्ला दङ सोरबाफोर सोंहरो आङो खिन्थाहरो नायनानै जाय फैयो गोजाननि लोगो हमो आङो मानसिजोंथ' मानसि हिसाबै लोगो हमनायालाय माथो गाज्रि खोथा ना बिनि गार्लफ्रेन्डजों जाय फ्रेन्ड लिस्टआव दङ आंनि सानै साथामसो लोगो दङ आरोना बिसोरो स्क्रिनशट मारिनानै खिन्थाहरबाय नै नोंखौ बिदि बिदि होदों माथो होननानै ओमफ्राय आं आरे बेनावथ' आंनि नाम्बारानो दङ मानो बेबायदि डाइरेक्ट स्क्रिनशट मारिनानै होखो बेलाय आंनावथ' सोंहरनो हायोमोन ना आरे बिनि गार्लफ्रेन्डआ लोगो हमजानो बायोबा आंथ' हमामोन बेबायदि मानो होलायखो बे होननानै आं फन खालामबाय आरोना नों बिदि बिदि मा लिरना होदोंलै मा खोथायाव मा खारनाव होनबाय आब' बिदि बिदि आं दुखु मोनो मायो आंखौ नोंजों लोगो हमनानै फैबानो आंनि फनखौ हमा ब्लक खालामो मायो होनबाय आंजों लोगो हमनायनि थाखाय ब्लक खालामदों ना सोरनिबा थाखाय ब्लक खालामदों दे जेखियानो जाया गावनानो बयफ्रेन्डआनो थिग नंखायाबा नोंखौ जुदि अनोबा नोंखौ मोजां मोनमारोमोनब्ला आंखौल' नङा सोरखौबा लोगो मोनबाबो लोगो हमबाबो मानो ब्लक खालामनांगौ जेनेबा ब्लकथ' खालामनाङा ना नोंनि बयफ्रेन्डआ फाल्थु नङाबा ओमफ्राय गावनि बयफ्रेन्डआ गावखौ ब्लक खालामबाय आरो फन रायलायासै ओमफ्राय आंहा बेहाय मा भुल जाखो जेनेबा आंनि मा गोरोन्थि जाखो बेवहाय बेहा बायद' कफि लोंनो होननानै लेंहरबाय आं थांबाय आंहाबो जइन खालामहैनांगौखाय आंनिनो डिउटि जायगायाव फैदों जेराव आंबो खाथियावनो दंखायो जेराव